मोनसे जायगायाव थांनो नागिरदों रायजोफोर सिखा लानानै ब्लग बानायनो सानदां ब्लग बानायनो साननाया जाहैबाय इसिनिजों ओरैबायदि अखा खोरोमो जों दाख्लैनिफ्राय दंफैयो नालाय हरसेयावनो खनबेसे मोनलाय अर जोंनाया खनबासो जाखादों दा बिसिनि माबायावहाय न'आव खैथा गय थैखो नै खनसे गावनायावनो न'आ बै जाबाय नालाय बावबो अरखि जोंहैजोबदों नै खैथा फांसे फांनै फांथाम फांब्रै फांबा सय सात आठ 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 खमैबाबो 28थानि खाथियाव मोनबाय आं 28थानि खाथियाव खनसेनो सेस गया बरबाद बेसेबां बोसोर नांगौ थायनो खनसेयावनो बिदि थैयोबा खनसे गावगासेयावनो आरो बैयावबो सासे बैसिनावबो गावदों बिसिनावबो बिराद बुरजा थैखादों नै ओइ राननाय नुहुरनाया मानसि गोथांफ्रा जेराव थायो सन्थ्रा चिराङावबो सन्थ्रा होनो नामा जों खमलासो होनोलै चिराङावबो सन्थ्रा होनो थायखागोन गया थायनो खम बोसोर नांगौ बिदि थैनांगौबा मा जागोन न'आनो खुरखालांजोबसै नै ओमफ्राय बिसिना दाख्लै नायफैदों डिपार्टमेन्टनिफ्राय बिसिनि न'आ खुरखालांजोबसै नङाबा बुजोब्बाय माथो गय थय दिनैसो नायदां दै बाग्लायबोनाया बेबायदि ओमफ्राय जायफोरनो आं दाख्लै भिडिअ होदोंमोन दहायनि भिडिअआव बुंदों गाहायाव थायग्रा गय नांगौ हाइब्रिद गय आरो गुबुन गुबुन गय दङ आसाम फुड फरेस्ट इउटुब चेनेलाव भिजिट खालामहैनो हागोन आबै राहेलनि इउटुब चेनेलाव आरो दाख्लैहाय आबैया आंनो मोनसे बुस्थु फोरमायबावदोंमोन जायनो डेक'रेसननि थाखाय बै पाम ट्रि नामा नालेंखर बायदि गिदिर गिदिर जाग्राया बेखौ नांगौब्ला बेखौबो मोनगोन एबारनिफ्राय आथा गैयै खान्थाल बोसोराव खेबथाम थायग्रा खान्थाल ओमफ्रायहाय मा बायदिसिना दङ दा बुंसै ड्रागनाबो येल्ल' कालारनिबो मोनगोन एबारनिफ्राय आरो सुमफ्राम गोसोम टाइपनि मोनगोन गोसोम टाइपनि एसे खम दं खिन्थु बिराद डिमान्डआ बारा आपेल फिथाइनिफ्रायबो साबसिन टेस्टि आरोना ओरै फैयै फैयै नै बै बिखुनजोफोर जायोब्रा आंनि मानसिफ्रानो एददो सोमग्लिजोब्बाय नायजाखाला सेस र' आं औवा दानहैग्रोनि ओरैहाय फैना थांग्रोनि औवा दाननो ओमफ्राय गारि दोनग्रा बिसिनाव फैबा दोनफैनांगौ जायो दा बायजोब्बाय बार फैनानै उफाय गैया आंथ' औवा बारिखौ नुवाखै हारसिं थांनो अकवार्डबो मोनो लेंबोबाय आं बेखौ देहा जायाबाबो लासै लासै बिबौनि न' सेरावनो बिसिना बिबौआ खै बोसोर जाखोमोनलाय दाउखिबु जायो नों दाउखिबु होद मा दाउखिबु आरे दाउखिबुखौ मिथिया बे फिथाइया रा ए नोंसोरबो दाउखिबुसो होनो बंफांखौनो दाउखिबु हा मा बंफां होनो ओमफ्राय दाउखिबु बेखौ जाला हाथाया गोसोम जाजोबो दाउखिबु नङा जों बेखौ माबासो होनो थिंखु दंफां थिंखु जों दाउखिबु होनो आं जायालै बेखौ थिंखु बिफां थांनि र' आबौआ खै बोसोर जाखोमोनलाय 100 बारबाय 109 100 बारबाय 100 बारबाय दाबो दं बोराया बैयावनो नङा बिसिना आं देखायखांखाबाय एक्सुवेलि सिगां एसे थाल लायै लायै थाबायो आं बिसिनिजों खिन्थु बेफोराव मानसिफोरा सोंनो हागौ आं माने बिदि खादों मानसिफोरा साननो हागौ माने गामसाखौ मानो खादों औ माने बेयाव साइन्टिफिक रिजन दं मा साइन्टिफिक रिजन नोंनि सापर्ट जानायनि एक्चुअली माने बेबी बार्थ होननानैहाय दा बे मा होनो पुरा एबडमेननि मासला लुज जाजोब्बाय ना ओमफ्रायहाय थ' सिङावहायबो इउट्रासआ दा माने पुरा गावनि मा होनो प्रि प्रेगनेन्सि स्टेजावहाय थांफिननायनि गुनै गाथेनबो दा माबायाव साइजआवहाय थांफिननो माबागासिनो दङ ना बे प्रसेसआवहाय दङ थ' बिनि जुनैनो बे मासलाखौ जेन' सापर्ट होयो एन्ड बेक साइडना जोंनि मासलाखौबो जेन' सापर्ट होनो हायो बिनि जुनै आं बेखौ खादों आदसा बे सोरनि गय बागाना ना मायाव ना नोमथाय बे माबानि आयंमोननि जोंनिबो दङ बेवहाय आदसा मैदेरखौ
रिक्स लानांगौ जायो सानावथ' बारा जेबो मोना आं खिन्थु एसे मोनाहांबाथाय बे लामाफ्रा बेफ्राव फैजोबलाबायो फाग्लासो बेबायदि बिराद गोजान गिदिंनांगौ जायो बिसिना ओरैहाय एददो खिन्थु बे दैखौ बारबा हाइवेआ बैजोंनो बाव ब्रिज जानोसैनो माला जायो बेखौ बारबानो बेजों हाइवे मोनहैबाय खिन्थु ओंखायनो बिराद गोजान गिदिंनांगौ जायो अबे औवायालाय फैयो बेयावबो दं हप्पुबो दं बे बर' बास माबा बुरखा मा होनो नोंसोरो बर' बास गिदिर औवा जों बेखौ बुरखा होनो औवा बुरखा बे बर' बास हब्बुने चट' बास इये जों गुबै होनो बाब जायगाया बोरै हाबनांगौ आंलाय बले लिसुखौलाय मानो दानफायखो एफा मोजांखौ बेजों हाबलांनांगौ थैद जायगाफ्रानो माबायदि आदसा खिन्थु आं बुहुद होननाय बुस्थुखौ थैनोबो गिया सिगिनानैबो दालाखाथों सिगिनानैबो दाला जिबनाव नागिरफिनोसै आं सिगां गियोमोन आंबो खिन्थु मोनसे टाइमनिफ्राय है जेबो मोनला गिनो रोङै जादों आबै थैनाय समाव आं न'आव गैयामोन ना आंनो सिगां कलकातायावसोमोन ना पस्टिंआ थ' आं कलकातायावमोन बे समाव अचानकसो थैबाय ओमफ्राय आं सफैयाखै मानसिया महय हाबनानै दानहैगासिनो दं नै आयु थाम्फै दङलै थाम्फै सि दानबा खियानो बारसावगोनसो मिथिबाय मारै बख'नायदो नों आंलाय मिथिखाया आं रोंखाया बिदि खामानिखौ आंनि आइडिया गैखाया खयथा नांनाय मोनसे आरो मोनसेबाव बाब मोनसेया होद आरो मोसौआ गिना खानायसै मोनसेयानो थोनायसो आरो मोनसे नांबावनाय थ' मा होनो एसे गिदिरखौ नांगौ खुन्थानि थाखाय बर' बास दैया गोगोम मोजां नुदों नै दैया आं मेवा लानो सानदोंमोन लासै मारै मोनो बायहेरायाव ओंखारनानै खामानि मावनो मारै मोनो जों एक्सपिरियेन्स गोनांखाब्रा आच्छा दासान्दिनि न'नि बिबारा जा मोजां बारसावदों बोराय बुरै जोङो औवा दाननानै लानानै फैबाय ओमफ्राय नै आइ गुमै दाने बिराद मावजाबादि नुथारबाय माथो नोंखौलाय थ' आं नै गुमैया ओरैबायदि मावगासिनो दङ नै आरो माबाया बापरे बाप मा बागदावनाय होनोलै बेखौ गाड़ी एक्चुअली गाड़ी दोनग्राया बार अखाजोंहाय गोग्लैजोब्बाय थ' बेखौनो बानायफिनदों बे थ' बिनि खामानिया अलमस्ट
बे मा खालामगासिनो दं नै तिरपाल खागासिनो दं मानसिया हाद्रि दुफुंदा जाजोब्बाय